खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 9 जुन 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिनैनि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। पाटगाव फरायसालिनि 9 थाखोआव फरायबाय थानाय सानै बर' फरायसा आरो फरायसुलिया दौलें लानानै गावसिनि बेसेन गोसा जिउखौ गावसोरनो फोजोबदों। हौवासा गथ'आ हिन्जावसानि दौलें लानानै थैनाय जाथायखौ खौरां मोननानै हिन्जावसानि नखराव हिन्जावसानि गोथै सहखौ नायनो थाखाय थांनायाव हिन्जावसानि गोथै सहखौ गारबाय होननानै मिथिनानै न'सिम थांफिननानै हौवासा गथ'आबो गावनि बेसेन गोसा जिउखौ दौलें लानानै गावनो फोजोबदों। रयेल गभार फरायसालिनि बास ड्राइभार बिपुल बर' बिथांखौ जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गणेशगुरिनिफ्राय हाथिगाव फारसे थांग्रा लामायाव राजधानी मस्जिद साखाथियाव जाब्रबथाय जानायाव प्रिया कुमारी मुंनि सासे 11 थाखोआव फरायबाय थानाय सिख्लासा गथ'आ जिउ गोमानाय दायाव बिपुल बर' बिथांखौ जोबथेसालिसिम दैथायहरनाय जादों। नाथाय जुनमनि राफानि थैनाय जाथायाव लामानि जाब्रबथाय जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरि ट्राक ड्राइभारा आथिखालाव उदाङै बेरायगासिनो दङ। अदेबानि बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामदों। नाथाय सासे एसआइखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ दासिमबो एरेस्ट खालामाखै। गुबुन फारसेथिं आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथोन होनाय जाबाय। लोगोसे बे जाब्रबथायाव स्कुटियासो रं साइडजों फैदों होननानै बिथाङा फोरमायदों। अदेबानि बे जाथायाव बिपुल बर'नि जेबो दाय गैया नामा बेखौ उनावसो मिथिसिगोन। गिथाव बाथाव बांग्रिं मावदों। जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां अखा हागासिनो दङ। लोगोसे बे अखा हानायनि गेजेरावनो दिनै बांग्रिंबो मावदों। दिनै फुंनि समाव 10 रिंगासो समाव सनितपुर जिल्लायाव 3.7 खारथायनि बांग्रिं मावदोंमोन होननानै नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजी बिफाना फोसावनाय जादों। नाथाय बे बांग्रिं मावनाय जाथायाव रावबो जेबो जायासै आरो जेबो खहा सिलिंखार जायासै होननानै मिथिनो मोननाय जादों। भारत हादरनि सासे गिबिसिन इंलिसनि निउज फरायग्रा आइजो गीतांजलि आयारआ बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय आरो बिथाङा दूरदर्शनाव निउज फरायोमोन। लोगोसे बिथाङा बेस्ट एन्सर महरै खेबब्रै बान्था मोनखांबायमोन आरो बिथाङा थैनाय समाव 100 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा जेब्ला गावनि डिउटिनिफ्राय न' फारसे थांगासिनो दंमोन अब्लानो लामा ससेयाव गोलैनानै बे जाथाया जादों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।